जों फाइजाक दिनै 11 महारानी भोट लेमरा एडीसी नि आसक थानि बिसिङाव खबजानाय दिनै अरा रंगी तिलानि फरेस्ट अफिस हलदिया बिसिङाव खबजानाय गोबां मा ताकु कुसं 13 परिबारनि 41 बुटार साल गोबां मा रमैनो बुबाग्रानि लगे थाइसिनाय बुबाग्रानि क खानासिनाय बुबाग्रानि यगमानि मारिबाय जों बाहायनो बरि याकं या फंगा फाइसिनाय तिब्रामा थाव गदालिस थांनाय जत बाय थानसाव फाइनाय नै जोंनो क प्रहरमानि जों ओ नबर वाते यंलाइखा लादों लाइखा प्रोग्राम खाइमानलिया तिनी हिगे तिनी 6 तारिख सेप्टेम्बर 6 तारिख सेप्टेम्बर और रंगीन तिलानी फरेस्ट हल जों बरफनो नरनुखना 13 परिवारनि 41 बुटारनो जों बुबाग्रानि कक बरफ खानाका हामगानि तंमो चिनि तिप्रा सरक मालनो जों थेगे थांलायनाय थामसानो तंलायनाय नि चिनि तिप्रा मथानि आन्द्रसनि ते बुबाग्रानि बानारम फाइमाबाय जों बरफनो चिनरो ताकु महेन्द्र ब्लक नि प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट चिनि ताकु अशोक चिनि सपन देव बर्मा वाईटीएफ नि प्रेसिडेंट तै चिनि दा सन्धि दङ और चिनि बुदुराय दङ चेयरमैन चिनि तै जनि राम संगम दङ जतन चिनिको लिडर दंबायो जतन बरनो लामसका बरक दिनिनि चिमि सुखे दुखे कष्ट जतन जों बाय दंनाय जों बरनो नायकलनाय बरगो बुबाग्रानो बयको चावै मा दंनाय ओ कमनो जतन हामबाय खुलुमबाय।